Justice. No justice, no rest. No rest, no rest. No justice, no rest. No rest, no rest. Save student future. Future, future. Save student future. Future, future. Laisar amar usung husiar. Husiar, husiar. क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाडु सिंहनि हेंथायै बिथांमोना गोख्रों सोमावसारदों। बे समाव से घन्टानि हाबाफारि लादों बिथांमोना दक्षिण बिजनी कलेज डिग्री कलेजाव दख'रानि एबसुफोरा दिनै गोख्रों सोमावसारनायखौ जों नुनो मोनदों। बे समाव जोङो माखासे खोथा बिसोरनिफ्राय लाइस्राम लाडु सिंहनि हेंथायै गोख्रों सोमावसारनायनि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय बिथांमोनजों जोङो माखासे बेनि सोमोन्दै जों मिथिनानै लागोन। माखासे भिजुवेलखौ जोङो दिन्थिफुंनो गासिनो बे समाव बिथांमोना नंगौ दिनै बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथां लाडु सिंहखौ माखासे दाय थासेयावबो दिनै बिथांखौ बिनिफ्राय होखारैनि थाखाय दिनै से घन्टानि धरना हाबाफारि लानाय जादों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव जेसेबांनाखि एफिलिएटेड कलेज दङ बैफोर कलेजाव दिनै बाक्सा जिल्ला एबसु आरो माखासे दख'राफोरजों लोगो नांनानै बै कलेजनि फरायसाफोरखौ लोगो नांनानै से घन्टानि धरना हाबाफारि लानाय जादों। हाबाफारि लानायनि गुबै उद्देश्यआ बेनो जाहाथे बे लाइस्राम लाडु सिंहखौ थाबैनो बे इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारो आरो बे बोखारनानै बिनि उनावहाय गोदान सासे अरायथा माने भाइस चेन्सेलर थिसनो बेखौ जोङो दिनै से घन्टा धरना हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो फोरमायगोन। आरो लोगोसे जों खावलायगोन दिनै जोङो मेम'रेन्डाम होगोन आसामनि चिफ मिनिस्टार गभर्नर बिथांनो आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनो आसामनि गभर्नर बिथांनो जाहाथे जाय लाइस्राम लाडु सिंहआ माने दिनै माखासे दाय थासेयावबो बिथांखौ बै माने इउनिभार्सिटियाव भाइस चेन्सेलर महरै लाखिबाय थानायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गोख्रों रावै खुद्रिदों। जाहाथे थाबैनो बिथांखौ बै इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनानै माने सासे माने भाइस चेन्सेलर होफैयो गोदान सासे भाइस चेन्सेलर होफैयो जों बेखौ खावलायगोन। मानोना लाइस्राम लाडु सिंह बादि सासे कराप्टेड पार्सन बेखौ बुंनो थाङोब्ला दिनै बिथाङा कलेजनि बा इउनिभार्सिटिनि माखासे जौगानायनि खामानि बिथाङा गाव बायदि माने कुनु नियम निति गैयालासे बिथाङा गावनि गोसो बायदि खामानि मावबाय थादों। आरो बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार भिजिलेन्स कमिटिजों दिनै बिथाङा एरेस्टेड जानाय सासे पार्सन आरो लोगोसेनो एन्टि करापसन बिथांमोनजोंबो बिथाङा सासे एरेस्टेड जानाय सासे पार्सन। दा बिथांखौ एरेस्टेड जाखांनायनि उनावबो दिनै बिथाङा बेल अर्डार लानानै बे इउनिभार्सिटियाव भाइस चेन्सेलर हिसाबै दिनै बिथाङा खामानि मावगासिनो दङ। दा बिनिखायनो बिथांखौ जाहाथे बे इउनिभार्सिटिनिफ्राय थाबैनो बोखारनानै आरो बिनि बादैबो बिथाङा कुनु नियम निति गैयालासे दिनै बिथाङा गोबां एपइन्टमेन्ट होनायनि बेलायावनो जा एडमिसन होनायनि बेलायावनो जा बिथाङा गोबांथार माने बिनि सायाव अजद दङ। दा जों बेखौनो बुंगोन दिनै बिटिआरनि सिङाव गंसेल' मुलुगसोलोंसालि माने बड'लेण्ड इउनिभार्सिटि दङ। बेफोर इउनिभार्सिटिया ओरैनो मोननाय नङा। जोंनि हाजार हाजार मुंख्लंफोरनि जिउ दान होनानै बे मोननाय मोनसे इउनिभार्सिटि मुलुगसोलोंसालि बेखौ जोङो ओरैनो माने सोरबा सासे सुबुङा फैनानै गाज्रि खामानि मावनायखौ जों लुबैया। मानोना बिनिफ्राय जोङो सुबुं सम्पद दानायखौ जों लुबैयो। मानोना हाजार हाजार मुंख्लंफोरनि बिनिमयावसो जों बेखौ मोन्दों ओरैनो मोनाखै। दा बेनिखायनो जोङो खावलायगोन आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो लोगोसे आसामनि गभर्नर बिथांखौ जों खावलायगोन जाहाथे बेखौ थाबैनो बोखारनांगौ। आरो जुदि बिथांखौ बोखाराब्ला जों बिनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों हाबाफारि जों लानायनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो रेडि। मानोना जोङो जेब्लायबो जोङो सासे माने बेफोरबायदि कराप्टेड पार्सन बेखौ जोङो बै भाइस चेन्सेलर जाना थानायखौ जों लुबैया। दा बेहाय गोदान सासे भाइस चेन्सेलरखौ जोंनो नांगौ। दा बेखौ जोङो दिनै माने आसामनि चिफ मिनिस्टार आरो लोगोसे आसामनि गभर्नर बिथांनो बाक्सा जिल्ला डिसिनि थ्रुयै जोङो दुलाराय बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो बिथांनो मेम'रेन्डाम गथायगोन आरो जाहाथे बेखौ थाबैनो बे भाइस चेन्सेलर बिथांखौ जाहाथे बोखारो बेखौ जोङो खावलायगोन। माबाफोर सरकारनिफ्राय माबा मोनसे बिनि सायाव बा नोंथांमोननि सोमावसारनायखौ दासिमबो गनायनाय लायाखै बे समाव माबाफोर सरकारनि माबा मोनसे आखाइ दं नामा बेफोराव? दा जोङो बेखौनो साननो गोनां बायध्य जादों। दिनै जोङो सोमावसारनाया दिनै नङा जोङो मास मोननै मोनथाम जालांबाय थेवब्लाबो दिनै बिथांमोनहा माने माखासे गोहैले आखु दिन्थिनानै बिथांखौ बै जायगानिफ्राय बोखारना लांनायाव माखासे गोहैले जानायखौ जों नुनो मोन्दों। दा बेनिखायनो जों साननो हायो दिनै बेयाव माखासे सरकारनिबो गोबां आखाइ थानो हागौ जों बेखौ मोनदांदों। दा बेनिखायनो जों खावलायगोन जाहाथे जुदि
जुदि बेखौ जुदि सोरबाया जुदि खेला गेलेनाय बादि सानदोंबा बिनिफ्राय गोजानाव थानांगौ आसाम सरकारखौ जों खावलायगोन बिटिआर सरकारखौ जों खावलायगोन जाहाथे बेखौ थाबैनो बोखारनांगौ नङाब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै रायजो राजा हिसाबै फरायसा आफाद गासैबो जों लोगो नांनानै बिनि सायाव गोख्रों एक्सन लानो गोनां जागोन मानोना जों बै माने बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ जों ओरैनो मोनबोआखै जोंनि हाजारजन मुंख्लंफोरनि बिनिमयावसो जों बेखौ मोननाय बिनिफ्राय जों लुबैगोन ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि आसामनि गासै ओनसोलनि सुबुंफोरा फरायसा बिथांमोना बै मुलुगसोलोंसालियाव फरायनानै जाहाथे गोग्गो सोलोंथाइखौ मोननो हायो सुबुं सम्पद दानो हायो जों बेखौ खावलायगोन दिनै लाइस्राम लादु सिं बादि सासे सुबुङा दिनै बेयाव साख्रिनि मुङाव साख्रि लानानै गावनि गोसो बादि माने थाखा फैसा लुथिनानै बिथाङा फरायसाफोरनि भबिसतनि कुनु सिन्था खालामालासे मात्र फैसा थाखाखौल' सिन्था खालामनानै गावनि साख्रिखौल' सिन्था खालामनानै बिथाङा खामानि मावबाय थानाय बायदि जों नुदों दा बेनिखायनो बेखौ थाबैनो बै जायगानिफ्राय बोखारनांगौ बेखौ जों डिमान्ड खालामनो उननि समाव माबायदि राहा लागोन नोंथांमोना बिनि जुदि बेखौ बोखाराबा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों गोख्रोंनि सायाव गोख्रों आन्दलन लालांबाय थागोन आरो बेखौ जुदि बेखौ बोखाराबा जों जुदि गोख्रोंनि सायाव गोख्रों आन्दलन लाबाय थायोब्ला बेयाव जुदि सरकारा बिनि दायखौ लानांगोन जुदि माबा मोनसे जुदि सोरबा हानि बिगिनि जायोब्ला बिनि दायखौ सरकारा लानो गोनां जागोन दा बेखौ जोङो खावलायगोन सरकारखौ जाहाथे बेखौ बोखारनानै लायो नोंथांमोननि दिनैनि से घन्टा सोमावसारनाय हाबाफारियाव बबे दखरनिफ्राय बाहागो लाफैदों दा बे हाबाफारियाव दिनै खोला बिजनि गेजेर बिजनि हस्तिनापुर बिजनि गबरधना खारिजा हावलि बेहाय गासै मोन 7 आनसलिकआ बेहाय बाहागो लादों आरो लोगोसेनो बेहाय आनन्द बाजार डिग्री फरायसालिनि फरायसा बिथांमोनाबो बाहागो लादों आरो बे हाबाफारियावनो जोंहा बाक्सा जिल्ला आसुनिफ्रायबो सासे नेहाथारि बाहागो लाफैनो हादों जुबिन दास बिथां दा बे हाबाफारियाव जिल्ला आफादनिफ्रायबो जोङो 3 बाहागो लादों बेयाव जोंहा गोबांथार फरायसाफोरजों लोगोसे जोंनि मावथि बिथांमोना बाहागो लानानै जों हाबाफारिखौ जों जाफुंसार खालामगोन ओरैनो दिनैनि बे सोमावसारनाय हाबाफारिया बबे जिल्लायाव जादों ओरैनो दा बे दिनैनि सोमावसारनाय हाबाफारिया जोङो बाक्सा जिल्ला हिसाबै खालामदों बाखि जिल्लाफोरा खालामबाय थादों गुबुन खालाराव बिथांमोना खालामदों जोङो बाक्सा जिल्ला हिसाबै दिनै जोङो बाक्सा जिल्लाया 7 सेप्तेम्बराव जोङो बेखौ खालामनाय जादों 1 घन्टानि थाखाय जायफोर बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एफिलिएटेड कलेज बैफोराव खालामनाय जादों बे समाव जों केमेरामेनजों माखासे जोङो सोमावसारनायखौ दिन्थिफुंनो आखायाव लादों बिथांमोनानो जाबाय 1 घन्टानि हाबाफारि लानानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिखौ नुनो मोनदों बे समाव जों दक्षिण बिजनि डिग्री कलेजाव बिथांमोना माखासे दख'राफोरजों जथायै मोनसे गोख्रों सोमावसारनायखौ लाइस्राम लादुसिं क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि लादुसिं सोमावसारनाय बा बिथांमोना होखारनांगौनि दाबिखौ लानानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिखौ जों नुनो मोनदों बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एचएस स्कुल रडनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक